चेनेलाव बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय लाजिनो नै लाजिग्रा खोनाबाय था जों लोगो लाहानाव हाबग्रोबाय आरो ओमफ्राय हाबनानै लोगोखौ दसे नेनानै लांफानानै जों स्कुटियाव साथाम थांबाय थांनानै दैसाया दै दोङो दैसायाव ओंखारनो गोनां जाबाय लोगो आरो स्कुटिखौ सालायलांगारबाय थाबाय ओमफ्राय जों सासे लोगोदों आंदो थाबायलांबाय थाबाय आरो जि गरम रायलायनोबो हाया मानोबो हाया गरम बोथोराव थाबायनो थांनानै जोंनिया ओमफ्राय मालाय नाय जरा जरा थाबायलांलायलायदों जोंना भारा गैया टिकेट थांनांगोन दा दोन जोंना पार्किं होनांगोन ना ने हालांखौ गरम साइकेल खाथिफोरनि आं खिथि नोंलाय जागौआ ayo guys ayo untuk saya daman जागाव थाबायनो थांनो आं बारा खिथाबाय थानाय जायासै ओमफ्राय आंनि भिडिअ नायनानै एसे सिनाय मोनखागोन जाय नोंथांमोना सिनाय मोनगोन बे जायगाखौ ओमफ्राय आरो गुबुन इउटुबारफोरनि भिडिअआवबो बे जायगाखौ खिथिफ्लेबाय थानाय जायो ओंखाय आं बारा देखायबाय थानाय जायासै ओमफ्राय बहुत गरमबो बोथोरा बारा रायलायनायबो जायासै भिडिअआव बेखायनो आङो भइस रेकर्ड खालामनानैसो दा होनाय जाबाय आरो ओमफ्राय भिडिअ आंना एसेनोसै बारा गोलाव खालामबाय थायासै आङो भिडिअखौ बारा मोजां जायासै नालाय जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोननिसिम साबायखर थाबाय आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो